जुमु फिसा सफैबाय हा औ पापा सफैबाय आरो बै खिथुआव बै गारिया सोर बियो गारिया सोर दं बेयाव बै गारिया नोंनि खिथुनावलाय मानि गारि बिलाय सोर दं बेयाव आं मिथिया पापा पापा सोर बियो नोंनि खिबु मानो फैनो मोननांगौ बिलाय सोरनि फिसा बियो एक्सकिउज मी नोंथां आं नोंनि फिसाजोखौ मोजां मोनबाय आं दिनैनो हाबा लानोसै आं दन राखेब नों हरगोन ना हरा हाब आंनि फिसाजोआ मानि ना गोरान जायालै बिबानो मोननाय सोरनि फिसा नों सोरनि फिसा नों आंखौ सिनायाखै आं दन अख्रानि फिसाला दन राखेब हाब बेटा नोंखौ सिनायनो नों आंखौ सिनाय मोनाखै आंखौ सिनाय मोनाखै नोमफानो ट्राकै गुलि हरग्रा सोरलै आंसो बेटा आंनिफ्रायसो नोंसा नोमफाया गुलि लाङो आंखौसो उल्था बुंबावदों हे ओइ गथ' नों ओरै फै र' पापा आउट न' सिङाव थां आं थाङा पापा न' सिङाव थां आं थाङा न' सिङाव 5-2 जाना मा जायो मा 5-2 खुदियानोथ' लेखा फरायदोंना फरायाखैलै बियो 5-2 जाखोनो मिथिया 5-2 जाना माने 10 जायो बुरबक आउट माउट बिलाय माउट come in I am your son in law मा सानिल' बिलाय मा एल' आंनाव जेबो इलु बिजनेस गैया आउट हाब साला मा जाम्बा गथ'लै बे आउट अएवटि आउट आंखौ सिनायाखै नों आंखौ सिनायाखै बाखुरा बोरायफोर आंनि नामा दन राखेब आंनि नामखौ खोनाबानो फुरा दुनियायाव थोर मावजोबो आंखौ सिनायबावाखै नों हाद साला बुरबक आं साला बिखौ एसेबां गलाब बिबार बायदि अनसि खांबोदों आं नोंनो बे बादामालिनो हरनो गोसोम बादामालिनो हरनो नों माब्लाबा नोंनि मोखांखौ आयनायाव नायफेरदों आयनायाव नाय बुरबक थांनाय बान्दर बायदि नोंना आयनायाव नायना फैनाय साला बुरबक लाजियाखै आंखौ बान्दर बायदि नुयो नोंनि महरखौ नायलाय आयनायाव एम्बु सिथ्र बायदि नुगोना नुवा नोंनि फिसाजोखौ हराबा खावनानै लांगोन आङो खावना लांनो आं बेखौ मा खोनादों फिसा आं बेखौ मा खोनादों नोंनो लायहोदों नामा बिखौ नोंनो लायहोदों ओहो नो पापा I got promise सि होनदों सि मा होनदों खोनाबाय सि होनदों सि लाजियाखै बुरबक आउट होनदों आउट आंखौ मुगैदों आं बायदि हेन्डसामखौ मुगैदों येट नुफेरदों बुरबक फैसासो दिन्थिबावदों नोंनि बेफोरबायदि फैसाखौ आं नैबेयावसो लायो आं नैबेयावसो नायन बुरबक नायनै फैसाया नुफेरदों माब्लाबा नुफेरदोंना बुरबक ओइ सेंग्रा नों जोंनि न'खराव फैनानै मा दावराव खालामबाय थादों आंलाय नोंखौलाय माला गोसोआ ले मा थांनो बायदिखौ I hate you खोनाबाय मा होननो खोनाबायना I hate you होनदों I hate you होनदों आउट होनना बुंदों बिखायाव मा गाराय जाखो साला बुरबेका थांबायना थाङाखै बियो साला दाउदैनिफ्राय ओंखारनानै दाबो बिज्लाबानो रानाखै बे साला बिनो हिन्जाव नांनो साला बुरबेकनो बुरबेक आउट होनदों लाजियाखै साला बुरबक ओइ थांबायना बुरबेक I hate you होननानै बुंदों I hate you लाजियाखै नोङो